नोंथांमोना नुदों बियो बिफांबारि साल बागान बियो जोंनि गामिनि साहाजों थानाय सालबारि गामि मोनसे दङ। दा बे सालबारियावनो बे साल बागाना दङ आरो बे साल बागानखौ लानानैनो सालबारि गामिनि मुङाबो जादों होननानै जोङो मिथियो। दा बे साल बागाना फ्राय गुवार दङ, ओरैबो दङ नै फ्राय देरबाय। आसरित बाथ्रा, बे साल बिफाङा बेवहाय बोरै रज'खो ना सोरबासो गायफैखो बेखौ जोङो साननानैनो मोना। ओरैनोथ' बिनि साखाथि फाखाथि गोदो हाग्रा बारि गोजामोन, बिराद गिदिर हाग्रा, फ्राय मानसियानो गैयामोन। मोनसे समाव जेब्लानाखि आमथेखाया हादान हिसाबै खुलिजादोंमोन, दा बैनि बेसेबांबा गोबावनि उनावसो बिनि सोरगिदिं गामिफ्रा फसंजादोंमोन। दा गोबां सोलायबाय, गोदो जेरैमोन दा बेयो बेबायदि नंलिया। साल बिफांफ्राबो फ्राय देरबाय नै। दा बे साल बिफाङा दाहालागै हयथ' दानफायजोबजासिगौमोन, खिन्थु गामिनि मानसिफ्रा मोनसे कमिटि बानायनानै बे साल बागानखौ रैखाथि होदों आरो दा बे रैखाथि होनायनि थाखायनो बे साल बागाना दा बेबायदि देरनो मोनदों आरो। जोबोद मोजां बेरायनो, जोङो सम सम बेरायफैयोआनो बेवहाय। दा गोसो जायोब्ला नोंथांमोनहाबो बेवहाय बेरायफैनो हागोन। दा बियो आमथेखा बाजारनि जोबोद साहा फैथारनांगौ। आमथेखानिफ्राय थोंजों सालबारि गामि होननानै थोंजों फैयोब्लानो साहाजों मोनफैयो, एसेबांबो गोजान नङा। बुंनो थाङोब्ला आमथेखा बाजारनिफ्राय बियो 4-5 किल'मिटारसो जागोन। दा बे साल बागाननि सिङाव गोबां दाउसिन दाउलाफोरनि गाबनाय देंखो खोनानो मोनो आरो नुनोबो मोनो। दा बेवहाय बगलरिट, सातबाहाय आरो दाउलुरफ्रा फ्राय गाबगासिनो दङ, बासाबो लायो दस्राफोरा। दा बेवहाय बेरायनो जोबोद मोजां, थान्दा गुसुथार। ओरैजाय नै जोंनि लोगोफ्रा फटक लालायगासिनो, बिराद मोजां मोजां फट' लादों। फटक लानानै मिनिलायगासिनो आसोलफ्रा। जोबोद मोजां जायगाया, थान्दा गुसुनो। बेनिफ्राय नैबे बिफांफ्राव जुदि बैसां खानानै होयोब्ला बिराद मोजां जागोन। दा गोसो जायोब्ला बेखौ मोनसे बेरायफैनो हानायनि मोनसे मिरु हिसाबैबो बानायनो हागौ, नाथाय दासिम बेबायदि बानायनाय जायाखै। दा बेवहाय फैयोब्ला गोबां मानसियानो फ्राय जोबोद गोजोननाय मोनगोन, जिहेथु बियो मोनसे गोजोन होनो हानाय मोनसे मोजां थावनि बेयो।